So hello friends, welcome back to my YouTube channel. Dodi yang deng payo pol boro nek pangilu ini wo. Short pol. Pol dini lu gom fai deng. Anga biyo jeung ari yo sire kasih warna metek kodeng na thoti sara. Lo मा खबर? आं मा होननो सानदों माने गोसोआव फंबाय कैलासखौ फंबाय माने जों सानैबो सेम इयार्सनि नालाय एखे क्लासावनो फरायबोनाय उन्दैनिफ्रायनो क्लास 6 निफ्राय जेब्ला जों सानैबो स्कुलाव गान रोजाबो बि जालायो आथि बास्लाबा आं जालायो आथि स' जों उन्दैनिफ्राय फरायनाय नालाय ओंखायनो कन्टेक्ट खालामबाय बेखौ फैगोन होननानै आंबो कल खालामबाय ओमफ्राय फैबाय लिहरबाय जोबोद मोजां नांबाय आरोना फैनायखाय बिदिनो फैनांगौ मालाबा फैनांगौ आरोना जोबोद मोजां नाङो र' सिनाकिनि र' So नै आंनि बिया खासे आं लोगो बेस्ट फ्रेन्ड खोरोम ओमफ्राय हेलौ हायन हेलौ आरो थ' इदिया सानस्रां नाम बुङो ओमफ्राय जों ओरैनो इखो फुरथिंग' होननानै गाबज्रियो मोजां नाङा फुरथिंग' ओमफ्राय इदि आरो अजय Yeah, your baby's got you wet. Dewe दा मेथाइ खनगासिनो दङ आरोना ओमफ्राय इदि आरो उपल ज'ना दङ जोंनिया फुटबल सोरबा सोरबा सिनाय जानो हागौ बिथांखौ Hey guys, खुलुमबाय दै गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय आं एकदम स्रां खुलुमबाय आरोना दे बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था होनदोंना मोना होलांबायबो खोलाहा फैलावहाय Gelapita, apa amor? Halo Asu. Halo sudah. Udah jaket terus kayak gitu. रहेंगे हम नहीं Mabati sikla bilai, mabati mohon kesana. गोसो गोरबोनिफ्राय गासिबो एखेलगे लगाओ अच्छा चलता हूँ दुआ में याद रखना मेरे जिक्र का सुबह में सलाद रखना जिनके सिंदूकों में जरा में स्वाद रखना गंजी सारे भी सुबह में बात रखना अंधेरा तेरा मैंने ले लिया मेरा उजला सितारा तेरे नाम तेरा चन्ना मेरे आ चन्ना मेरे आ चन्ना मेरे आ ले लिया ओ पिया चन्ना मेरे आ चन्ना मेरे आ चन्ना मेरे आ ले लिया ओ पिया लोगोफोर आंनि लोगोफोर आंखौ दा गालां हारसिङै थांफानो आंबो नोंसोरजों अराय सम अराय जिउ लोगोफोर आंनि लोगोफोर आंखौ दा गालां हारसिङै सुखुनि समाव आंजों मिनिफाग्रा दुखुनि समाव आंखौ मिनिहोग्रा सुखुनि समाव आंजों